दा फंबाय बिब' बिनानाव जोलाव सिख्लाफोर आरो उन्दै गथ'फोर आरो बेजों लोगोसे गेदेर रंजानाय जोंनि गासै सार्कोलनि दैदेनगिरिफोर दङ प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै गुबुन मावथि हान्जाफोर लोगोसे जोंनि सार्कोलनिनो पास्टरफोर सार्कोल पास्टरजों लोगोसे गुबुन सानै पास्टर रेभारेन्ड साजेन रेभारेन्ड भगेन बिसोरबो दङ दाख्लिनिफ्राय लोगो मोनफानायखाय आं जोबोद रंजादों आरो सोरबा जुदि जोंनि मन्दिरनि अनगा सार्कोलनि अनगा सोरबा जिरायनानै दंबा इसोरखौ सिबिनो इसोरा जों बयनिबो सायाव गावनि बोरखौ सारस्रिथों आरो बे समाव बिसेस नैबे पेन्टेकस्टनि परबआव जे हाबाफारिखौ जोङो लादोंनो जोंनि मन्दिरनि थाखाय बिसेस 13 जन जोंनि बिसाफोर फोगोमनायनि बे प्रग्रामाव बिसेस इसोरा जोंखौ हेफाजाब खालामदों आबुमान नानिमान आंजों लोगोसे सरमन जोबजासे गसंफानांगौ आं नामखौ दे नामखौ मिथिया आं दहाय जोंनि सार्कोल पास्टर होननाय बादि सालानि नामखौल' मिथिगौ ओमफ्राय सासे बाबायदिखौ मिथिगौ आं नाम बुंलांनोसै दे alphabetically ang bungangi ang bungla dosen deh baca Eldrin Basumatari Aldrina Nazari Aldrina Nazari Eldrina Eldrwa Basumatari Jubina Basumatari Midinika Borgoyari Nazari Numika Nuna Borgoyari Numika Nazari Naido Mio Buldo Namatan Mia Nan Stan Gul Nese Midinika Borgoyari Domo Borgayari Neha Masahari Pranita Basumatari Priyoyeta Pradita, mari langsung hai dari Basumatari. Pradita Basumatari, Pungjani Nazari, Nazari, Rio Musahari, Rinima Basumatari, Sibilekha, mana? Borgaya, ini sebab borgaya. Amaku naik amaku lepnang ke. Ang jadi baik, punishment nang ada, jadi nunggu kesal kaya, ang bos mau jadi, ya. Kristus hidup pun, bisa dengan mencapai ini dina Pentecost ni Sunday, ketarjiu punya ini dewa. Obese ang bersama kemal, jangan Ranjita Bibu Sana Kiman 28 Tariga Pentecost Sunday Nari Sina Mundi Chairperson Secretary Manago Andas Kuna Giamun Thai Ambu Sungknal Siwaju Buklam Narte Hindu Muyasya Anu Nai Samnane Andas Kalambai Mabri Taki Tuki Pentecosti Sunday O Be Pogum Nai Programa Jafnanke Ini kan bises kayak 13 জন 10 জন हिन्जावसाफोर आरो 7 हौवासाफोर जोंनि मल्लिनि फिसाफोर बिसोरखौ नैबे गोथार दिनाव फोगोनखाय आङो बाइबेलनिफ्राय फंनैसो बाथ्राखौ बुंगोन गिर्जारिफोर सिबियारिफोर आरो बिसेसकै नैबे 13 जन गथ'फोरनि थाखाय जोङो फांजियाव होनाय बादि मोननै बाइबेल टेक्सटखौ फरायबाय एफेसिसनि बिजाबनिफ्राय आरो जहाननि गाहाम खोथानायनिफ्राय बे मोननैबो टेक्सटआ बाइबेल पादा गोरोबज्लायो माब्रै प्रभु जिसु ख्रिस्टआ जे इसोरनि बिसा इसोरनि हाबाफारिखौ मावफुंनो फैनानै
माबादि संसाराव बियो जीवन जापन खालामा आरो माबादि इसोरनि हाबाखौ मावलाङा आरो गासैखौ मावजोबखांनायनि उनाव बे जिसु ख्रिस्ट'आ सोरगोआव थांदों नङासै सोरगोआव थांबाय आरो जोङो फोथायनायनि बाथ्रायाव जों बुङो सोरगोआव थांनायनि उनाव दानो बियो इसोरनि आगदा आखाइयाव जिरायनानै दं आगदाथिङै जिरायनानै दं होननानै जों बुङो आरो बे जिसु ख्रिस्ट'आ गासैखौ मोनसे खालामखांनानै जे गुलाय गुजाय दंमोन गोजौ गाहाय दंमोन धोनि गोरिब फाराग दंमोन हावरिया धोनि फाराग दंमोन नैबे गासैखौबो मोनसे खालामखांनायनि उनाव जेब्ला दिना जाफुङो बे सिखांफिननायनि उनाव सोरगोआव थाङो आरो सोरगोआव बे दानो इसोरनि आगदाहा जिरायनानै दं बे जोंनि ख्रिस्टियान फोथायनायनि जों फोथायो आरो बे जिसु ख्रिस्ट'आनो बयनिबो खर' जाबाय आरो बेल' नङा बे जिसु ख्रिस्ट'आनो खनानि खुन्थिया जे खनानि खुन्थियायाव न'आ गसंनानै थायो बै खुन्थियाखौ गायजेनदों दे बे गोरजों ओरैनो सा सानजा खनानि खुन्थियाखौ गायसनना बेबादि खनानि खुन्थिया जे खनानि खुन्थियायाव बयबो गसंनानै गोख्रोङै थायो रावबो बायलाङा एबा रावबो गुगालाङा बयखौबो ज' बोजबनानै दोनो नै बेबादि खनानि अन्थाइ फोरबो जिसु ख्रिस्ट' आरो बे खनानि अन्थाइ गोगोम अन्थाइ जायहा बयखौबो बोजबनानै लायो नैबे जिसु ख्रिस्ट'खौ जों फोथायो जायहा इसोरनि फिसा आरो बिसेस दिनैनि दिना पेन्टेकस्ट दिन जानायखाय जोङो गोसोखांनि जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ थांनोसैमोन 12 जन सोलोंग्राफोरजों नोंसोर दा 13 जन 12 जन बिदाय लानायनि फेरवेल स्पिच होदों नोंथांमोना मिथिगौ ना बिदाय लाब्ला माबायदि जायो मानसिफोरा बयबो दुखु फोरमायोना माबोरै नागारलायो आरो बे उन्दैफ्रा जानो हागौ आन्दाजफ्राव गोलाव स्कुलाफ्रा जुदि बबावबा थांनानै गोबाव थायोब्ला नागारलायनो बेसेबां गोब्राब जायो नङासै नागारलायनो जोबोद गोब्राब जायो जेनेबा बुंदो कनफारेन्सआव थांबाय सानथामल'थार कनफारेन्सआव नङाबा सेमिनाराव नङाबा दा साननैल'सै वेलकाम खालामो बयबो रंजायो जेब्लानाखि फेरवेल जायो जोबथा दिनाव बयबो मोदै फुगारो नङासै माबोरै नागारलायलाङो नैबेबादि फेरवेल जादोंमोन जिसुजों 12 जन सोलोंग्राफोर जिसुजों लानाय 13 जनखौ दिनै दाना दे थ' बे 13 जन मानसिफोर जिसु आरो 12 जन सोलोंग्राफोरनि गेजेराव गोबां रायज्लायदोंमोन जिसुआबो सोंदों सोलोंग्राफ्राबो सोंदों प्रश्न उत्तर खालामबाय सोलोंग्राफ्रा सोंदों नों बहा थांगोन बेनिफ्राय जिसुआ बुंदों आङो बिफानियाव थांगासिनो दं जायगा थाम थिम खालामनो आं थांगासिनो दं होनदों नाथाय बेल' नङा सोरगोआव बिफानियाव जायगा थाम थि खालामनो थांदों बेल' नङा नाथाय बबे लामाजों थांगासिनो दं जिसु ख्रिस्ट'आ नैबेखौ जिसुआ बुंदों सोलोंग्राफोरनो बेनिखायनो बिसोर मिथिया हसिया सोंनायखाय जिसुआ बुंदों आं जे लामाजों थांगासिनो दं नोंसिनि गेजेराव रावबो सासेबो फैनो हाया पेटरा दुगा होनदों नङा सार थैनांगौब्लाबो आं नोंनि उन थांगोन जों बहा थांनो होननानै
नाथाय बावैसो उनाव मिथिबाय पिटाराबो हायाखिसै। आरो सोलोंग्राफ्रा जिसुनियाव सोंदों, बायदि मैया बाथ्रा बुंनायखाय बुजियाखै, गोदो गोदा गिदिं गिदा फाननाय बाथ्राफोरजों बुंनायखाय सोंदों, नों स्रा स्रि बुंना, नों मा बुंमारदों? आरो जोबनायाव बेनो जाबाय, जे लामाजों जिसुआ थांगासिनो दं बेयाव रावबो थांनो हाया। बे लामायानो जादों क्रुसनि लामा। क्रुस फारसे थांगासिनो दंमोन जिसुआ, जे क्रुसाव बियो बलिदान जानो गोनां। नैबे गावनि थैनायखौ जिसुआ बार बार सोलोंग्राफोरनो खोन्थादों, खनसे नङा, खननै नङा, खनथाम गावनि थैनायखौ खोन्थाग्रोदों। जेब्ला बे थैनायखौ खोन्थाग्रोयो बिसोरो निराशा जादों। मानोना सोलोंग्राफ्रा जोबोद खुसि जादोंमोन, दुग्गांबो जादोंमोन। माबादि बासायगिरि मसीहा बिसोर मोनखो। आरो पाब्लिकफ्राबो खुसि जादोंमोन, रंजादोंमोन। हाब, बे मानसिया थाबाय थाब्लाथ' जोंहा मानि सिन्था। ओंखाम उखैसोबाय, बबेनिफ्राय लाबोखो रुटि? ना माने रुटि गुरबाजों हाजार मानसिखौ उदै बुंहोबाय। लोगो लोगो सानबाय राजा खालामनांगौ बेखौ। जेन' बियो राजा जायोब्ला जोंनि रायजोआ जेन' लोब लोब बिब्दिनो मावनाङा दांनाङा जेबो सिन्था खालामनाङा जेन' थानो हायो। जिसुआ ब्लड खारखोमादों। मानो? बिनि थांखिया, बिनि इसोरनि हाबाखौ मावनाया बे नङा जे राजा जानाय। सोलोंग्राफ्रा मुंबो बुजिया। बेनिखायनो नैबेबायदि कनफिउज जाबाय थानायाव जिसुआ फेरवेलनि बाथ्राखौ होनदों। फेरवेलनि बिदाय लादो। आरो मा जागोन? बेनिफ्राय बुंदों, आं नोंसोरखौ मावरियाबादि गालाङा होनदों जोबनायाव। बिसोरनि निराशा जानायखौ नुनानै, आं नोंसोरखौ मावरियाबादि गालाङा। आं थांगोन आरो गोथार जिउखौ नोंसिनि गेजेराव थोनहरगोन। आरो बे गोथार जिउआनो पेन्टेकस्ट फोरबोआव जिसुनि सिखांफिननायनि 50 दिननि उनाव, नङाब्ला सोरगोआव गाखोनायनि 10 दिननि उनाव पेन्टेकस्ट, नैबे पेन्टेकस्ट फोरबोआव गोथार जिउआ सोमोनांथावै फैदों। आङो फरायनि, गोसोखांनायनि थाखाय आं फरायनो हागोन। मा होनो, थोनहरजानायनि 2 अध्याय 1निफ्राय आं फरायनि, खोनासंदो। बाबुमोन नानिमोन, नोंसोरो मोजाङै खोनासं। बेबादि गोथार जिउआ सोमोनांथावै फैदों। आरो बे गोथार जिउआ जेब्लानाखि फैयो, होमब्ला बयबो सोमोनांथाव हाबा मावदों। खोनासं, नुजानायनि 2 अध्याय 1निफ्राय। पेन्टेकस्टनि दिनाव बिसोर बयबो लोगोसेयै दाबसेयाव ज' जादोंमोन। दाबसे जायगायाव ज' जादों। आरो आकाशनिफ्राय गोख्रै बारलांनाय बारनि सोगोमनाय बादि, बारहुंखा बादि थाबनो जाबाय। आरो बिसोर जनाय गासै न'खौ सिफुंबाय। आरो अरनि सालायफोर बादि बिसोरजों नुजानानै थख' थख' जानानै बिसोर साफ्रोमबोनि सायाव थाफैबाय। आरो बयबो गोथार जिउजों सुफुंजाबाय। सासेबो बाखि गैया, बयबो गोथार जिउजों सुफुंजाबाय। आरो जिउआ बिसोरनो बुंनो होआमोन बादि बिसोर मालायनि रावफोरजों रायनो हमबाय, मालायनि भाषा रायनो हमबाय।
मानोना बेयाव जुदायारिफोर संसारनि मोनफ्रोमबो हादरनि बयबो फोलेरनि खुलुमग्रा मानसिफ्रा जेरुसालेमाव थांदोंमोन। जेब्ला बे दावरावखौ खोनायो खेल खालामदो सोर बहा दंमोन सोर बहा थांदोंमोन। बे दाबसे जायगायाव बेबादि जाबाय, नाथाय जेरुसालेमाव गोबां मानसिफोर थांदोंमोन। दा नैबे दावरावखौ खोनायो अब्ला गाजा गोमजा ज' जानानै गल' जाबाय, सोमोनांनानै थाजोबबाय मा जादों बेवहाय। मानोना बिसोर साफ्रोमबो गाव गावनि रावजों बिसोरखौ रायनाय खोनादों। बर'नि रायलायदों आं, नाथाय सोरबा सावथाल दंब्ला सोरबा हारसा दंब्ला बयबो गावसिनिनो खोनादों। आरो बिसोर गोमोहाबनानै सोमोनांनानै होनबाय, नै बे मानसिफ्रा बयबो गालिलारिफोर नङा खोमा, गालिलनि मानसिफोर नङा खोमा। अब्ला जोङो साफ्रोमबो माबोरै जोंनि रावफोरजों रायनाय खोनाखो सोमोनांनानै सोंबाय। पार्थियारिफोर, मेदियारिफोर, इलामारिफोर, मेस'पटेमिया, जुदाय आरो कापादकिया, पन्टुस आरो एसिया, फ्रुजिया आरो पाम्फुलिया, मिसर आरो कुरेनेनि थिङै लिबुवानि मोखांफोराव थाग्राफोर आरो बेयाव थानाय रमारिफोर, जुदायारि जानायफोर, क्रेटियाफोर, आराबियाफ्रा, जोङो बिसोरखौ जोंनि रावफोरजों इसोरनि गेदेर मावनायफोरखौ रायनाय खोनायो आरो बयबो गोमोहाबबाय आरो दग' मग' जानानै बिसोरो गावजों गाव होनज्लायबाय, बे मानो जानो हागौ अरबेबा बे माबोरै जानो हागौ। आन्थाय गुबुनफ्रा गुस्थि फेन्नानै होनबाय, बिसोरो द्राक्षा बिदैजों फेदों। गोबाङा बुंबाय, सोमोनांबाय, माबोरै बेबायदि जानो हागौ। मोनसे रावजोंल' रायलायदों, नाथाय बयबो गावबा गाव भाषाजों रावजों खोनायो, बयबो बुजिजोबदों। माने गोथार जिउआ बे बोलोखौ होदों। बयबो सोमोनांबाय, गोमोहाबबाय, सोरबाया इसोरखौ बाख्नायनो हमबाय। नाथाय सोरबाया गुस्थि फेन्नो हमबाय, है जौसो फेदों बिसोरो, जानला मोनला बखिलाबाय होननो हमबाय। ख्रिस्ट' सिबियारि बबे ग्रुपआव दं नोंथांमोना? 12 जन सोलोंग्राफोर आरो बिसोरजों लोगोसे गोबां जायफोरा बे जायगायाव ज' जादों, गोथार जिउखौ मोनदों, नैबे ग्रुप ना बहानिफ्राय फैनानै जेरुसालेमाव बेखौ नुनानै सोमोनांदों आरो इसोरखौ बाख्नायदों। माबादि इसोरा मावनो हागौ बेखौ बाख्नायदों। नङाब्ला बै मानसिफोर बादि सोरो गोदाव सोरावसो बखिलाबायो। नङा, बेफोरो जौसो फेदों बिसोरो। बे मोनथाम ग्रुपनि गेजेराव बबे ग्रुपआव नोंथांमोना गाव गावखौ दोनदों? आरो दिनै गाहाम बाथ्रायाव जोङो खोनाबावदों, बे जिसु ख्रिस्ट'आ फेरवेल स्पिच होखांनायनि उनाव नैबे बाथ्राखौ बुंदों, जेखौ जोङो फरायबाय जहननि 15 अध्यायनि 1निफ्राय जेखौ जों फरायदों। बेयाव जिसु ख्रिस्ट'आ मोनसे उदाहरन होनानै बुजायदों। द्राक्षा बोन्दे आरो द्राक्षा बागाननि उदाहरनखौ होनानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों बे सोलोंग्राफोरखौ। इसोरजों, गावजों, जिसुजों माबादि सोमोन्दो दं आरो इसोरजों, जिसु ख्रिस्ट'जों आरो बे गोथार जिउजों माबादि मोनसे, नैबेखौ फोरमायदों। आरो बेल' नङा, बेनिख्रुइ बांसिन जिसुजों सोलोंग्राफोरजों माबादि मोनसे सोमोन्दोआव दं
आरो लोगोसे बे सोलोंग्राफोरजों सोलोंग्राफोर माबादि मोनसेयाव थानांगौ बजबस्लायनानै थानांगौ नैबेखौ जिसु ख्रिस्ट'आ फोरोङो द्राक्षा बोन्दोंहा माखासे केरेक्टारिस्टिक्सफोर दङ आखुथायफोर दङ नैबे आखुथायफोरखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ उदाहरन हिसाबै बिसोरखौ फोरोङो आंनो द्राक्षा आंनो द्राक्षा मा दे बुंदो नोंसोर दिनै आंनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट आंनो द्राक्षा बोन्दों नोंसोरो मा दे होननानै मोनसे दालायफोर आंनो द्राक्षा बोन्दों नोंसोरो दालायफोर माबेलाय अबसे द्राक्षा बोन्दों नुफेराखै ना द्राक्षा बिफांखौ नुफेराखै दा द्राक्षा बिफांखौ नुफेराखै लिसु बिफांखौनो लादिनि दे रै नानिमोन लिसु बिफां आंनो लिसु बिफां नोंसोर दालायफोर जे लिसु बिफाङा फिथाइ थायो ना जे लिसु बिफाङा फिथाइ थायो बे लिसु बिफांखौ मा खालामो फिथाइखौ जाखांजोबब्ला नोंसोर बुंनांगौ दे जेराव जों बुंगोन लिसु मेल्ला दंबावो लिसु फिथाइखौ जाखांजोबब्ला जाखांनायनि उनाव आरो फिथाइ थाइहोबावो नेक्स्ट इयार मा खालामो खोमा मा खालामो आया गामियाव थानानै बेखौ मिथिया नामाथाय हासार होयो आं दालायखौ मा खालामो होननानैसो सोंदों गुदिनिखौ सङाखै आंनो लिसु बिफाङा होनदों लिसुआ नोंसोर दालायफोर जे दालायफ्रा फिथाइ थायो बे दालायफोरखौ फिथाइ थाइसिन होनो थाखाय मा खालामो दानफायो दालायखौ दानफायो फायोना दा फायो नङाबा दानफायो सोरबा सोरबा सिखा नांब्ला सुबा नाङो नामा ओंखायनो सिखाबो होलायबावासो बुफायनांगौ जिखियानो जाया मानो दे नै बेखौनो बुंदों जायफ्रानाखि फिथाइ थायो बिसोरखौ आरो इसोरा साफासो खालामबावो दे बाबुनाबो थिग जाबाय हासार होसिनो जेन हासार मोननानै नङाब्ला दानिया आंनि अबयसे थांखिया बे नङा नोंसोरो दालायफोर जे दालाया फिथाइ थाया बेखौ जों मा खालामो दे दाना नोंसोर बुंबावदो बे लिसु बिफाङा जाहैबाय फिथाइ थायनो रोङा ना दालायखौ मा खालामो नङाबा बिफांखौनो दानफायनानै गारो रानलांनानै अराव सावजायो बे द्राक्षा बिफाङाबो बिदिमोन दे ओंखायनो लिसुनि बिफांनि उदाहरन होबाय आं नोंसोर बुजिदों ने आंनो द्राक्षा बिफां होनदों नङाबा लिसु बिफां नोंसोरो दालाय जे दालायफ्रा फिथाइ थायो बे दालायफ्रा बिफांजों नांजाबनानै थायो नङाजे आरो जे दालायफ्रा फिथाइ थाया बिसोरो दानखा जानानै गारजायो आरो अराव सावजायो मा होनदों जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों मोनसे नङा थाया बिसोरो गोजान जाना आरो बे जिसु ख्रिस्ट'आनो आं दहाय बुंदों खनानि खुन्थिया जे खनानि खुन्थियायाव जोंनि न'फ्रा सोनारनानै थायो बे खनानि खुन्थिया गुग्रुबोब्ला गासिबो गुग्रुबनानै नै बेबादि जिसु ख्रिस्ट'आ आरो बे जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्राफोरखौ आसा गैयै नुनानै आरो बिसोरखौ बारा फोथायजाथावै नुनानै
गोबां बाथ्राफोरखौ बुंदों आरो बे बाथ्राफोरखौ बुंनायनि गेजेराव नैबे द्राक्षा बोन्दोंनि बाथ्रा आंनि गोसोखांनायनि थाखाय आरो फरायबावनि नैबे ट्रेन्सलेसनाव एसे गयरि गयरा ना ट्रेन्सलेसनानो आं एसे लान्जायनिखौ खोन्थानांगौ फरायनानै खोनासंबावनि बाबुमोन नानिमोन खोनासंदो आरो बेखौ नोंसोरो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा आंनो द्राक्षा बोन्दों नोंसोरो दालाइफोर सोरबा आंनियाव आरो आं बिनियाव थाब्ला दालाइजों आरो बिफांजों लोगोसे थायोब्ला बियो गोबां फिथाइ थायो मानोना आं नङाब्ला नोंसोरो मुंबो खालामनो हाया आरो सोरबाया आंनियाव थायाब्ला बियो दालाइ बादि गारन जानानै रानलाङो आरो बे दालाइफ्रा बुथुमनानै अराव गारजायो आरो बेफोरो अराव थाङो दिनै नोंसोरो फोगोम जागोन बिसोरसे 13 जन बाबु नानि दिनै नोंसोरो प्रमिस खालामगोन नोंसोरो मा फोथायो आरो जों ख्रिस्टियानफ्रा माखौ फोथायो आरो बे फोथायनायखौ नोंसोरो दिनैनिफ्राय हमथाबनानै लानांगोन बे खनानि खुन्थियानिफ्राय नोंसोरो माब्लाबाबो दोरदनो नाङा बे जिसु ख्रिस्टनिफ्राय माब्लाबाबो नोंसोरो दोरदनो नाङा आरो बे द्राक्षा बिफांनिफ्राय बोन्दोंनिफ्राय नोंसोरो माब्लाबाबो जानगारनो नाङा बे जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों नोंसोरो जिसुजों मोनसे जागोन दिनै इसोरजों मोनसे जागोन आरो नैबे मन्दिर गिर्जाजोंबो नोंसोरो आरो गोगोम खुन्थियाजों जराय जानाय सोद्रोमाफोर जागोन दायित्व गोनां सोद्रोमाफोर जे सोद्रोमाफ्रा बे खनानि खुन्थियाजों थाफायो आरो जे सोद्रोमाफ्रा बे द्राक्षा बिफांजों एबा लिसु बिफांजों थाफायो माब्लाबाबो गोजान जाया आरो बे खनानि खुन्थिया जिसु ख्रिस्ट'आ जे बाथ्राखौ बुंलांदों सोलोंग्राखौ मावनो थिनदों नै बेखौ मावनायनि बिबाना नोंसिनि सायाव फैयो ख्रिस्ट'नि अनजायग्राफोर बाइबेला जोंनो साखि होयो जोंनो फोरोङो धोरोमिया सासेबो गैया बयबो अधोरोमि बयबो पाप खालामबाय आरो इसोरनि समायनायनिफ्राय बयबो गोग्लैनाय बेनिखायनो बयनोबो इसोरनि अनुग्रह अनखांनाय नाङा आरो बे इसोरनि अनखांनायजोंनो बयबो दिनै बासायजाबाय आरो बे बासायजानायनि सिन हिसाबै जोङो बाप्तिस्मा लायो बाप्तिस्मानि गेजेरजों जों इसोरनि रायजोआव थिसनजायो एबा बाप्तिस्मानि गेजेरजों जों इसोरजों मोनसे जायो बेखौनो आरो जोंनिया लुथारान ट्रेडिसन बादि मेनलाइन ट्रेडिसन बादिखाय उन्दै गथ'आव जों बाप्तिस्मा देरब्ला बुजिनो हाब्ला जों दिनै खालामनायाव जे फोगोमो माबोरै ट्रेन्सलेसन खालामाथाय जोबोद मोजां बर'निया फोगोमनाय होनो फोगोमनाय इंराजियाव कनफार्मेसन होनो कनफार्म खालामो जोंना फोगोमनाय गोगोम खालामनाय दा अर्थ'आ फोगोमनाय माने गोगोम खालामनाय नामा फोगोम दा बर' ओंखायनो आं साननानै नायबाय थायो जोंनियानो साबसिन नामा ट्रेन्सलेसन जाबाय
नोंसोरो गोगोम खा मानोना नोंसोरो खनानि खुन्थिया गोगोम खुन्थियायाव गायजाबजाखानाय बिमा बिफानि गेजेरजों धोरोम बिमा बिफानि गेजेरजों नोंसोरो बे मन्दिराव गायजाबजाफाखानाय जेन' बे खुन्थियाया जे गुग्लुं गुलुं लाङा नैबेनि थाखायल' फोगोमनाय दिनैनि दिना नोंसोरनि थाखाय बिमा बिफाखौ रेहाय होनाय नङा दे बिमा बिफा नोंसोरबो दासान जोंहा दिनैनिफ्राय सादेनसै फिसाफोरनि बिबानसै न जोंनि लुथारान फोरोंनाया बेखौ फोरोङा साफ्रोमबो गावजों गाव रुजुज्लायनाय सोरबा सासेया माबा जाब्ला बयनावबो नांखायो सोरबा सासेया मोजांब्ला बयबो रंजायो नैबेबादि मोनसे आरो नैबेखौनो जिसु ख्रिस्ट'आ खालामदों बेनिखायनो नैबे फोगोमजानाय आं बिसेसकै मोननैसो लुथारान टिचिंनि बाथ्राखौ नोंसोरनो गोसोखांनो थाखाय आं बुंबावनो हास्थाय फोरोंजाखाबाय आङो बुंदों रावबो धोरोमिया गैया सासेबो गैया नाथाय इसोराल' धोरोमिया रावबो गोथार गैया सासेबो गैया नाथाय इसोराल' गोथार सासेबो पाप गैयै गैया बयबो पाप गोनां नाथाय बे इसोर बे जिसुआल' पाप गैया नैबेबादि सोमोनांथाव इसोर जाया धोरोमिया इसोर जाया गोथार इसोर जेराव मुंबो इनाय अनागार पाप गैया नैबेबादि इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बे धोरोमिया जानायखौ गावनिनो धोरोमियाखौ गावनिनो गोथारखौ पाप गैयैखौ जोंनो गथायबाय जों बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों धोरोमिया जाबाय बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो गोथार जाबाय आरो बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो पाप गैयै जाबाय इसोरा बेखौ मावबाय जों मावाखै बेनिखायनो बेबादि इसोरनि अनखांनाय जेखौ इंराजियाव ग्रेस होनो बे ग्रेसखौ इसोरनि अनखांनायखौ जों मोनबाय बयबो बेनिखायनो जोंनि लुथारान फोरोंनायाव बेखौ बुङो मोनसेया जाहैबाय बयबो फरायजोबखानाय मोनसेया एक्टिभ मोनसेया पेसिभ एक्टिभ पेसिभ ग्रामारखौ मिथिगौ दा पेसिभ एक्टिभ गोसोआव दं बर' माने होनथाय आं मिथिला एक्टिभ पेसिभ दा पेसिभ ग्रेस राइटियासनेस धोरोमिया जानाय इसोरनि बेयो इसोरनिल' नाथाय बे इसोरनिल'खौ मोनबो कन्डिसन गैयालाबा इसोरा जोंनो होबाय सिम्पलि गिफ्ट नो कन्डिसन ओरैनो होबाय नंगौ बे इसोरनि धोरोमियाखौ बे इसोरनि गोथारथिखौ नङाबा पाप गैयैखौ ओरैनो होबाय जोंनो गथायबाय जों मोनबो खालामाखै बेखौ मोननो आरो जों बेखौ मोननो रावबो समाया मानोना जों बयबो इसोरनि समायनायनिफ्राय गोग्लैनाय नाथाय बेबादि अजाय्य मानसिनो सुबुं माहारिनो इसोरा गावनो गथायनानै होबाय बे अनखांनायखौ धोरोमिया होबाय जोंनो दा जों धोरोमिया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों दा जों गोथार जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों दा जोंनियाव पाप गैया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों मानोना पापनि बोलिखौ बे जिसु ख्रिस्ट'आनो होबाय बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया मा आरो जोंनि लुथारान डक्ट्रिना लुथारान थिय'लजिनि फोरोंनाया मा जों बेबादि निस्थार खालामजानाय मानसिब्ला बासायजाखानाय मानसिब्ला जोंनियाव मोनबो धोरोमिया थानो मोना मोनबो गोथार नङै थानो मोना मोनबो पाप थानो मोना आरो जों गोथार बेखौ जों प्रमिस खालामनांगौ कमिट खालामनांगौ जोङो आं गोथार आं धोरोमिया आंनियाव पाप गैया
जुदि जोंनि खृष्टियान फोथायनायजों जों बेखौ जों कनफिडेन्ट बुंनो हायोब्ला जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आङो गोथार धोरोमिया आंनियाव मुंबो पाप गैया रावबो पाप खालामनाय नङा मा नोंथांमोना साहसजों बुंनो हागोन आं धोरोमिया मानोना आं जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बे धोरोमिया इसोरनि धोरोमियाखौ मोनबाय आङो गोथार माने इसोरा होनदों आङो गोथार जोंहा नोंसोरबो गोथार जा होनदों पेट्रनि बेलायाव मा जों बेबादि बुंनो हागोन आरो आंनियाव मुंबो पाप गैया होननानै बुंनो हागोन मानोना जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो बानखाबाय नाथाय दुखु नांथाव जों बेखौ बुंनो हाया बेनिखायनो जोंनि लुथारान फोरोंनायाव ओरैबादि गोथौ आरो जाहा धोरोमिया जानायनि गोथार नङै जानायनि नोंखौ पाप खालामनायनि मुंबो सानो आरो गैबावा मानोना जों बे इसोरखौ फोथायनानैबा आं नोंखौ फोथायो सोरजिगिरि गोथां इसोर गासैनिबो सोरजिगिरि नुनाय नुयै गासैनिबो सोरजिगिरि होननानै आं नोंखौ फोथायो होननानै जों सिमान लायो आरो जिसु ख्रिस्ट'खौबो जोङो सिमान लायो बिनि सासेल' जोनोम जानाय फिसा हौवा जोबजासे जे जिसु ख्रिस्ट'आ दा बिफानि दाहा दं बेखौ जोङो स्वीकार खालामनो आरो मा बुङो जोङो गोथार जिउखौ आङो गोथार जिउखौ फोथायो गिर्जाफोरनि खौसे जानायखौ आं फोथायो धोरोमाफोरनि खौसे जानायखौ आं फोथायो होननानै जों स्वीकार लायो जौबार खनफ्रोमबो नैबे स्वीकाराव जुदि जोङो थानो हायोब्ला राखा दालाय नङाबा लिसु दालाय बेयाव अराय सम फिथाइ थायो आरो फिथाइ थायनायखाय इसोरा बे दालायखौ बोसोरफ्रोमबो फोसाबगोन आरो फिथाइ थायफायगोन आरो बे फिथाइया जुदि थायोब्ला नैबे फिथाइया मानसिफोरनि आहार जागोन आदार आरो एजिकियेलनि बिजाबाव बेखौनो बुंदों दै सेर सेर रज'नाय बिफां बिलाइयाबो खामानि फिथाइयाबो खामानि गासिबो खामानि बबेयाबा मुलि बबेयाबा आदार नै बेबादि गेदेर फोथायनायनि बाथ्राखौ जोंनि डक्ट्रिनाव जोङो फोरोङो आरो जों लुथारान जानायखाय जों बेखौनो गोगोमै जोङो कनफिडेन्टजों जोङो बुंनांगौ जे इसोरनि जिसु ख्रिस्ट'नि मावनायनि गेजेरजों जोङो निस्थार जाबाय बेनिखायनो माब्लाबाबो आरोबाव उनफिना दहाय फरायनानै खोनासंबाय एफेसासनिफ्राय गोजाम जे गासिबो थांजोब्बाय दा जों गोदान जाबाय गोजाम मुंबो आरो गैबावा गासैबो गोदान आरो बे गोदान जानायखौ जिसु ख्रिस्ट'आनो बानायबाय बेनिखायनो अनलायग्राफोर आं दिनै बिसेस गेदेर रंजानायजों लोगोसे आरो बिसेस ध्याननि गेजेरजों आं जोंनि गिर्जारिफोर जोंनि सार्कलनि दैदेनगिरिफोर गासै फालकफोर पास्टरफोर उन्दै गथ'फोर आरो बिसेसकै नैबे 13 जन गथ'फोर जोंनि ख्रिस्टियान फोथायनाया नंबां जाबां नङा जोंनि ख्रिस्टियान फोथायनाया रिचुवेल नङा नाथाय जोंनि इसोरजों सोमोन्दो बेनिखायनो गिर्जाया गोनां जे गिर्जानि खर'आ खनानि अन्थाइया बे जिसु ख्रिस्ट'आ बेनिखायनो बे खर'नि सिङाव थानानै मन्दिर गिर्जा थानाया जोबोद गोनां जों गावजों गाव नांथाबलायो जेरै इसोरा जिसुआ गोथार जिउजों बेबादिनो जिसुजों सोलोंग्राफोरजों आरो बयबो फोथायग्राफोरजों लोगोसे जाबाय नैबे खौसे लोगोसे जानाया जेन' जोंनियाव थाफायो आं बेखौनो बुङो आरो बिसेसके गोजाम आरो गोदाननि बाथ्राखौ आङो बुंगोन
जों बयबो गोदान दाजानाय दा गोजाम दाजानाय नङा जिसु ख्रिस्टनियाव जों बयबो गोदान दाजानाय गोजाम आदब नङा नाथाय गोदान आदब गासिबो गोदान जाबाय मुंबो गोजामा आरो गैबावा अनज्लायग्राफोर बोथोरा जोबोद गोब्राब जों जोबोद इसोरखौ बाख्नायनो गोनां आरो हामबाय होनो गोनां अबयसे निदान खैफोद दङ जोंनि न'खरफोराव जोंनि देहाफोराव जोंनि जिबनाव नाथाय गुबुनफ्रा जेबादि निदान खैफोदाव दं जों बेबादियाव दा गैया आरो बाख्नायथाव जानानै थांनाय कर'ना बेबो जोंनियाव एसेबां फैयाखै नाथाय गुबुन जायगायाव नायोब्ला दुखुनांथाव बोथोरा जोबोद गोब्राब बेनिखायनो बिसेस जोलावफोर सिख्लाफोर नैजे फोगोम जागोन गथ'फोरजों लोगोसे आं बेखौनो बुंनो हास्थायो गोबां बिथिङाव बुहुमा गाहामथिं नङा इट्स इन रं डाइरेक्सन बेनिखायनो आं बिसेस बुंनो हास्थायो गोबां रोखोमनि दानि सुबिदा जोंनि गेजेराव दं जेखौ जों एन्जय खालामो नाथाय बे सुबिदाफोरनि गेजेराव सायख'नायनि गियान बुद्धि नोंसोरनियाव थानांगौ आं जोबोद दुखु खालामदों थांनाय मासाव बे मासावनो सुरुआव 5 तारिखसोआव मणिपुराव माबादि घटना जादों गावजों गावनो माखासे पलिटिकेल माबा थानायाव आरो गिर्जाफोरखौ गावजों गाव नायज्लायनो हायैयाव माखासे सिंनि बाथ्रा थानायाव गिर्जा सावग्लुंनाय जादों आरो बिनि गेजेराव जोंनि जेनेरेल सोरांपुर कलेजनि सिङाव थानाय मोनसे कलेज ट्रु लभ थियलजिकेल सेमिनारि होननायखौ गासै सावनानै हाथफ्ला खालामजोब्बाय दा बेसोराफोर जेबो गैया गासै हाथफ्लाजों भिन्न भिन्न दा बाइबेल कलेजखौ मिशन कम्पाउन्ड बहाबा एसे गामि सिङाव थानाय मिशन कम्पाउन्डआवसो ओरैनो मोखांला खुंनि गोब्राब खालामनानै क्लास लानो नागिरदों जोंनिफ्राय आरो गोबां गिर्जाफ्रा सौजाबाय बेबादि जाथायफोर जागासिनो दं आरो बेल' नङा बे जाबाय जोंनियावनो थानाय गुबुन जायगा आरो बिसेसखै जोंनियाव माबादि गिथाव मुगा फैगासिनो दं जों मिथिस्लाबै जों मोजां सानगोन नाथाय गाज्रिया सिरि सिरि हाबनानै दंस खालामनो हानाय बेबादि स्थिति जोंनियाव दं दे बाबुमोन नानिमोन आं मैया खोनादों ना दाख्लि खयजन मेट्रिक एग्जाम होदोंमोनलाय 20 जन मेट्रिक फाइनाल एग्जाम होदोंमोननो दाख्लि रिजाल्ट मोनबाय दा सबसे पास जादों 10 जन नय जन 20 जनाव 9 जन होमबालाय 50% नंला ना आच्छा एसे खम जादों 20 जनाव 9 जनल' पास जादों जोंनि समावसोमोन दे बेबादिया नोंसिनि समाव जानो नाङा बियो एसेबां सुबिदा दं नोंसिनि समाव बे जानो नाङा जोंनि समावब्ला माबोरै नायोमोन रिजाल्टआ दुलाराय फेल लिस्टआसो बर्डआनो बुंफबोमोन फार्स्ट लिस्टआ ओरैबायदि मोनथामल' आंबो मुखस्थ' दं 137 जन ना बेसेबां मोनदों दिनै सुनिता दं नेपाल स्कुलाव सोरबा 12 बोसोर गाहाम लिरफिननाय दंमोन जोंजों लिरनायफ्रा 137 मोनना 11 जनल' डाइरेक्ट नायबाय फैबासिम नुबाय बे मोननै मोनथाम लाइनाव गैलाबाथाय गैला दोनफैबाय आरो बिदिमोन खिन्थु गुबुन जायगायाव थांब्ला ना दा नाय उल्था गासैनो फार्स्ट लिस्टफोर सोरबा आनलाखिल' साफा सानै बोरैबाफोर माबा उसुबिदा जानानै फेल जानाय मोनगोन आरो गोबां स्कुलावनो 0 लिस्ट फेलनि लिस्टआव 0 जुदि माबाफोर व्यतिक्रम जानानै स्कुलाव नङाबा फरायसाया लिरनो हायाखैब्ला माबाफोर जादोंब्ला नै बिदि जानानैल' 0 मा होनो फेलनि कलमाव 0 लिस्ट पासाव गासिबो
आरो नैबे फार्स्ट लिस्टआव जोंना मा होनो लेटार मोननाय डिस्टिंक्शन मोननाय बे लिस्टआ बारा आरो हरै सिटिफ्राव सेन्टाम होनो 100आव 100 माबोरै मोनो माबोरै मोना आं बुजियाखै आं दाबो बुजिया माबोरै सेन्टाम मोननो हागौ एग्जाम माने जोंना एग्जामा बिदि नङामोन फेल जाखागोन बहाबा माबोरै 100% जाबाय खिन्थु सेन्टाम मोनो 100आव 100 लिस्ट आरो एग्रेबाग्रेगो लिस्टआव बाबुमोन नानिमोन स्कुल कलेजाव एडमिशन थाङोब्ला अबयसे दाबो जोंनावबो जाजेनबाय काउन्ट डाउन खालामो फार्स्ट सेन्टाम 100% खौल' लिस्ट नेक्स्ट 90 नेक्स्ट 80 नि गाहायाव खबथायानो गैला जेराव खुनुरुखुम 80 सिमबा मोनगोन मोजां कलेजाव मोजां स्कुलाव खिन्थु बेबो जारला आरो माखासे कलेजफ्रावथ' गासैनो 90नि गोजौआव 90आव जोबथाफैयो नैबेबायदि कम्पिटिसन बेनिखायनो माबोरै बेबादि सियानै दाबो मबाइल दंब्लाबो कम्पिउटार दंब्लाबो लेपटप दंब्लाबो टेब दंब्लाबो माबोरै मोजां फरायो सोमोनांगोन गोबां मबाइल टेबफोरखौ शिक्षानि थाखाय बाहायदों गथ'फ्रा नाथाय नोंसोर मायाव बाहायो आं माबा माबि खोनादों बबेयाव बाहायो जोङो मबाइलखौ बाबुबा होननानै रेडिउस खम खालाम मबाइल बाहायनायखौ नांगौखौल' बाहाय आरो बाहायथारोब्ला बबेया गोनां नोंसिनि फरायनायनि थाखाय शिक्षानि थाखाय जे अपसनफोर दं बेखौ बाहाय खुनु हानि गैया नाथाय नंबां जाबाङाव दाबाहाय नङाब्ला बेबादिनो गादलेनगोन आं बेखौनो सानदों 20 जनाव माबोरै 11 जन फेल जाखो 9 जनल' पास जाखो स्कुलफ्राबो मोजां जोब गासिबो ना जोंनावथ' स्कुलाव जाया फात्ता गैयामोन ससे थांनानै बबेबा हाग्रायाव लेखा बिलाइफोरखौ दोनथ'नानैबो आराम स्कुल गबा न'आव थांजायोमोन जोंना बै समावनो स्कुला जादों जायाना फात्ता दानाथ' भट जोबथार आयु फोरोंगिरिफ्रा माबादि सोलोंगासिनो दं ना बेबादि स्कुल मोजां जासेयावबो जुदि पास जायाब्ला दुखुनांथाव दा जानो हागौ बिमा बिफाफ्रा दुखु मोनदों गाबदों फिसाफ्रा मानो पास जायाखिसै आरो पास जानायफ्राबो मानो मोजांसिन खालामनो हायाखिसै दुखु मोनदों बेनिखायनो बिमा बिफाफोरखौबो फिसाफोरखौबो आङो बुंनो हास्थायो जों बयबो दायित्व लानो जे जों बयबो दायित्व मबाइलजों दा उन्दु दे एसे बुंलांसै आं दाबो बुङो सोरबा मोनायाव फन हरब्ला आं फन हमा आं मबाइलजों उन्दुआ होनना बुङो फुङाव जुदि फन हरदोंमोन आं होनब्ला खयथायाव हरा 11नि उनाव 11थानि उनावबाथाय आं मबाइलजों उन्दुआ हराव I don't know don't sleep with mobile okay आं मिथिगौ अखा थमदों सोरबा जोलावफ्रा गथ'फ्रा उन्दुआ मानोना बिसोर मबाइलजों आरो मबाइलजों लोगोसे मबाइल सिङाव थानाय सोरजों उन्दुयो आं मिथिया नोङो बहाय जागोन बायदि बियो देहायावबो हानि लाबोगोन नोंसिनि शिक्षा दीक्षायावबो हानि लाबोगोन नोंनि नमा नोम्फानि नोंसिनि पकेटआबो जोमलांगोन उन्दुयैनो बेसेबां फैसा जोङो खरस खालामो मिथिगौ नोंसोरो अंक खालामो उन्दुनायावनो बेसेबां फैसा खरस खालामो ना मोनजायो ना मोनलोङो हिसाब खालामसै मास मोनसेयाव खयस' थाखा गारो नोंसोरो मबाइल डाटा रिचार्ज खालामनानै थाबायनायावबो फैसा गारो जानायावबो फैसा गारो उन्दुनायावबो फैसा गारो गासैयावबो फैसा गारो बहानिफ्राय फैयो फैसायालाय बे धोनिफोरखौ धोनि खालामसिनो नोंसोरो हावरियाफोरखौ हावरा खालामसिनो बेनिखायनो जा मोन्दों जा दं थि खालाम जिया नांगौथार नङा बेफोरखौ रिडिउस खालाम दे नानिमान बाबुमोन आरो बिसेसके बाय स्कुलाव कलेजाव फरायनायफोर गथ'फोर नानिमान गासैबो दे आलग्रिना
Aldrin, Alrina, Elua, Jebina, Monika, Namika, Nyaha, Pernita, Pradita, Punjani, Riu, Renima, Sibika. Bisoरो berkenan दिनै दा पेन्टेकस्टनि फोरबोआव आरो लोगोसे सार्कलनि गासै दैदेनगिरिफोरनि मोखाङाव आरो गोबां दौरिफोरजों नोंसोरो दिनै फोगोमजागोन नोंसिनि फोथायनायखौ नोंसोरो फोगोमनानै लागोन दिनै आरो बेयाव नोंसोर गसंनांगोन दे आरो आं एसे माबा माबिबो खोनादों जेन' बे दिनैनि दिननिफ्राय नोंसोर दायथ' गोनां जायो आं बेखौनो खावलायलांबाय इसोरा नोंसोरखौ बोर होगोन आरो आङो आरज खालामो नोंसोर माब्लाबाबो बे दिनखौ बावनाय नङा हनै जोंनि बिसब बोराय जोंनि बाबा आबौ बोराय देहाया लरग' जों लाबोनो गोसो गैयामोन माइकनि मोखाङाव जिरायनो होनना बियो दाबो माइकआव बुंनोमोन आरो होमब्लाबो बिसेसके नोंसोरखौ मिथिनानै अबयसे सौला दं सौलानि थाखाय बुंनो हागौ नाथाय जेब्लानाखि 12 जन 13 जन बारायबाय सासेल' नङा होनो खुसि जादों आरो थांनानै खनायाव जिरायनायल' सिरिल' थाहैनोसै आं होनदों मैया फैगोन फैना नारा नाथा जादों बिबैया आबैया दसेनो थांहां फैहां दहायबो फुङाव सोरखौ फन हरखो गाज्रि जामोनसै फैना अखा हाबायलै जानाय नंला सोरखौ नङाथाय खोनादों आरो गोजाननिफ्राय आरो दसेनो बाबाया रेडिलाय ड्रेसआप खालामजोबनाय माथो दाना बोरैबा जागोन खोमारसिगोन बेबादि उसुखुथु जिउनि गेजेरजों देहाया सलियाब्लाबो नोंसिनि थाखाय साखि नायनो नोंसोरखौ नायनो आरो नोंसोरखौ इसोरनियाव गथायनो फैदों दे नोंसिनि फोथायनायखौ नोंसोर गोगोम खालामनानै लादो बिमानि बिफानि सायाव सोनारनाय नङा आबौ आदामोननि सायाव गुबुननि सायाव सोनारनाय नङा नोंसोर गावनि आथिङाव गावनो नोंसिनि फोथायनायाव गसंनांगौ दिनैनिफ्राय मार्टिन लुथारा बुंदों इसोरनि बाथ्रायाव माबादि बियो गसङा बाइबेलनि बाथ्रायाव माबादि बियो गसङा बिनियाव सोंदोंमोन सोंगिदोंमोन नोङो जेखौ फोथायो जेखौ लिरदों बेखौ नङा होननानै स्वीकार खालाम नङाब्ला नोंखौ सासन होनोसै मा एन्सार होगोन साननानै मोनाखै मार्टिन लुथार नाथाय प्रार्थनानि गेजेरजों टाइम बिदों आंनो हरसेनि टाइम होदो आं गाबोन फिननायखौ होनोसै हरसेनि टाइमखौ होदों मार्टिन लुथार बे गाव जेखौ लिरदों फोथायनायनि बाथ्रायाव बेखौ नङा होननानै स्वीकार खालामहोनो हराव उन्दुवाखै मार्टिन लुथारा हरसे उन्दुवाखै बाइबेलखौ लानानै ध्यान खालामनानै गावनि लिरनायखौ सानै बियो प्रार्थना खालामो जेब्लानाखि अखानायै दिना सफैयो बे बिजिरनायनि दिन फैफिनबाय होमब्ला बे गोगोमै बियो थांदों आरो जेब्लानाखि एखे प्रश्नखौनो सोङो मा नों जा लिरदों जेखौ बुंदों बेखौ नङा होननानै स्वीकार खालामगोन लोगो फटाफट मार्टिन लुथारा बुंदों नो हियार आइ स्टेन्ड आं नङा होननो हाया आं बेयावनो गसङो हियार आइ स्टेन्ड बेनिखायनो बे बाइबेलनि बाथ्रायाव नोंसोरो गसंनांगोन नोंसिनि फोथायनाय जे स्वीकार लागोन नोंसोरो बेनि सायाव नोंसोरो गसङो इसोरा जोंखौ बोर होथों मन्दिरनि गासै जोंनि अनज्लायग्राफोर इसोरा बेबादिनो जोंखौ गावनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जोंखौ फोरोंफायथों आरो जोंनि फोथायनायखौ फोजोबनानै बेंफ्रायथों बेनो आंनि इसोरनियाव आरज आरो भरसा इसोरा नोंसोर बयनि सायाव गावनि अग्लाय बिग्लायफोरखौ रायजो जिसु